बर'नि मुंदांखा एक्ट्रेस फावखुंग्रि लीना बसुमतारी मियानि 19 सेप्तेम्बराव हाबा जाना थांबाय बिथाङा। दा गोबां मानसिया कमेन्ट हरदों। दा बेफोर कमेन्टखौथ' आं बुंनो गोसो गैयामोन, अब्लाबो भिडिअनि गेजेरजों एसे फोरमायना होनोसै नामा बेखौनो सानदों। जे लीनाया हाबा जाबाय गासिबो मिथिखादों, आरो सोरबा सोरबा हाबाखौ नायनो गोसो जादोंब्ला एसे क्लिपजों लोगोसे आंनि भिडिअ नोंथांमोना नायलांबाय था, भिडिअखौ जोबजासे नायनो हागोन आरोना। भिडिअखौ लानानै नोंथांमोननिसिम होनाय जासिगोन। भिडिअखौ नोंथांमोना जोबजासे नायलांबाय थाब्लानो जाबाय दे। दा बयनिसिमबो फिन खेब बरायहरबाय जायफोरा चेनेलाव गोदान साबस्क्राइब खालामदो। दालाय फेसबुक इउटुब खालि जुबिननिनो गोजाखाना, थैनायनि थाखाय गोबां मानसि दावराव बेफोरबायदि जादों। दा लीनाया हाबा जाना थांबाय। गोबां मानसिया कमेन्ट खालामदों, गोबां मानसिया सोंदों माने आदा बिथ' लीना एक्ट्रेसआ नेरसोन बसुमतारीखौसो गोसोथोयोमोन माथोना, नेरसोन नार्जारी ना बसुमतारीमोन जोंहा फावखुंगुर एक्टरा, नेरसोन एक्टरा। दा बिजों सिगां रिलेसनाव दोङोमोननो। आंबो मिथिगौमोन एसे एसे दोङो होननानै, नाथाय जों बुंनोबो गोसो गैया। मानसियालाय सोरखौबा हास्थायबाबोथ' मोनाना, जे बेखौ मोनथारगोन होननानै रावबो बुंनो हायाना। आं बेखौ मोजां मोनदो, बेखौ मोनथारगोन होननानै आङो बुंनो हाया। जोंनि खाफालनि लोगोआव लिरनाय, सोरजों इसोरा सोरजों जरा होयो बिसो। बिराद गगा मोनदों दै लोगोफोर, बिराद गगा मोनदों। आंखौ मा जादों मिथिया, बेनिखायनो भइसआ एसे बोरैबा खोनादों जानांगौ नोंथांमोना। दा थिगानो दोङो, नेरसोनजों लीनाजों माने कापोल्सआव दङमोन सिगाङो। दा बोरै ब्रेकआप जानाय जोंथ' बुङा बेफोरखौ, माने गुबुननि लाइफआवथ' जों हाबनानै बियो ओरै ब्रेकआप जादों बिदि बुंनोथ' जोङो जेबो मोन्थाय गैया, बेखौ बुंनाबो लाब गैया। दा जुलि जाबाय, बिथांखौ जोङो माबासो खालामनांगौ, गोथार जुलि हिसाबै बिथांखौ जोङो मानसि होनांगौ ना। जुलि लीना एक्ट्रेसआ जोंहा जुलि जाबाय माबा जाबाय होननानै बेफोरबायदि बुंबाय थानो लाब गैया लोगोफोर। कमेन्टआव आं नुदों बिथ' नेरसोन एक्टरखौसो मोजां मोनोमोन, गुबुनजोंलाय बोरै जुलि जाखो होननानै जोङो गोबां बुंनाय बाथ्राखौ जों खोनानो मोन्दों आरो नुनो मोन्दों। आं हामा मोन्दों, बेफोरबायदि बुंनो दरकार गैया। एक्सआलाय सोरना थाया, गासिनाबो थायो नङा होनबा लोगोफोर। सोरखौबा हास्थायनानै मोनथारगोन बेफोरबायदिबो साननो नाङा। लाइफआव माबा मोनसे नांलाय खमलाय जाना माबा मोनसे भेजाल जानानै सानसे समाव रिस्ताया बायलांखायो। बेनिखायनो सोरखौबा मोनगोन होननानैबो नोङो हास्थायना थाबाय थाब्लाबो जाया, मोनथिबायना। नोंनि लाइफनि लोगोजों नोङो खारफाबासो नों साक्सेस जायो। नों बेखौ मोनथारगोन होननानै नोङो गावनि देहाखौ नोङो बिनोनो होथारनांगौ बिदि दरकार गैया लोगोफोर न'। लाइफआव सिख्ला सेंग्राया सासेल' नङा, जोंहा हाजार हाजार लाख लाख सिख्ला सेंग्रा दोङो। सासे गारना थांबा सासे मोनगोन, बेफोरबायदि साननानै थानो नांगौ आरोना। सोरबा बुङो आङो बिनि थाखाय देहाखौ होगोन, जान होगोन, बेखौ मोनाबा थैगोन, बेफोर टटेलि रं आरोना लोगोफोर। बेफोरबायदि साननो नाङा। दा आङो जिखियानो जादोंला बांद्राय बुंनो गोसो गैया। लीना एक्ट्रेसआ हाबा जाबाय, कंग्रेसुलेसन जासिहरनाय जाबाय सिस्टारनिसिम। दा जोङो एसे क्लिप नायलांनोसै आरोना भिडिअखौ। थ' गासैबो नायलांनोसै, भिडिअखौ शेयार खालामना हो, मोजां मोनोब्ला लाइक मोनसे खालामना होब्लानो जाबाय दे। सानदुं गोसायाव भिडिअ बानायदो आरो लाइक खालामथार दे। जय गोथार जुलिनि, जय गोथार जुलिनि, जय दिमासार लीनानि हाबानि, जय गोथार जुलिनि, हौवा गोदान हिनजाव गोदाननि जय। ओम स्वस्तिंद विश्वदेवः स्वस्तिंद विश्वदेवः अरिष्टोस्ति ओम स्वस्तिंद अरेव ओम स्वस्तिंद विश्वदेवः स्वस्तिंद विश्वदेवः अरिष्टोस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति ओम स्वस्ति अरेव इंद yang ini 하루 빌라고. 네 빠졌어.
আৰু বাকীখিনি ফুলহালিৰ গালত মুচি দিব লাগে ফুলহালি আছে নাই বনি নাই Jaya Gathar Jolini! Jaya Gathar Jolini! Jaya Dimas Hari Habani! Jaya Gathar Jolini! Ubangan hijau gedangni! Jaya! Oke, गासिबो भिडिअखौ नुखाबाय सान्दुंआलाय मा एकदम थाथानांदों ना मोखाङाव क्वालिटियासो खाराब नुदों नामा नोंथांमोना 4Kआवथ' भिडिअ होनो हाखायाखै आं नेटवर्क स्ल' नालाय 4Kआव भिडिअ होनायमोनबा मोजां जागौमोन क्वालिटिया बे साननैसो आं क्वालिटिखौनो भिडिअ होनो हायाखै माने 4Kखौनो होनो हायाखै ओरैबायदि नेटवर्कनि प्रब्लेम मा जायोथाय जोंनि गामियाव नेटवर्कखौनो मोना आरोना लोगोफोर बेनिखायनो गोजानथि लामाथि फैनासो भिडिअ होनो गोनां जायो दा बेखौनो जाखाबाय नेरसोन सोरसोन जों बुंनो खोथा गैया गुबुननि लाइफआव जों हाबनोबो खोथा गैया लीना बसुमतारी बिथाङा जुलि जाबाय कंग्रेचुलेसन जासिहरनाय जाबाय भिडिअखौ फोजोबनाय जाबाय आरोना नोंथांमोना मा बुंनो गोसो एसे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय दे ओमफ्राय बबे डिस्ट्रिक्टनिफ्राय आंनि भिडिअखौ नायदों नोंथांमोना एसे कमेन्टनि गेजेरजों फोरमायहरब्लानो जाबाय दे अब्ला नेक्स्ट आपडेटआव लोगो मोनसिगोन बाय